করতে হবে আইলে সংগ্রাম চলছে আইলে সংগ্রাম চলছে जों साइबार नांनाय ताखुरो लांमा काइसा चौबासे चौबाख्रि लांमा मो थांजागिया अमन बाय तिनि चिनोरो हांग बिलागा थुनि दबो हे चिनि अरेबल चिनि एमएलए थाइखांगा बेले नांमानिको जों अरो खरंनि जनप्रतिनिधि दङो लुकुबाय चंजा चुननि गाजिननि चिन चंजाक दङो याबा तिनि चिनि दोहानि हामगरेन बागै चिनो आमसे लुकुनि हामगरेन बागै मंसा सामुखलाय जागि हेने चिन कप जे तंगनो तिनि ओ ब्लॉक चेयरमैन न होते से मंसा एक्सेप्ट खाय जागिया आमन बागै तिनि तुमुंनो तिनि न चिन बोलो फर्स्ट एंड लास्ट वार्निंग वो तुमु जन चिनि जनप्रतिनिधि गै तिनि तंग नाय हकै दुस कांगो चिन केबो तबा कत खाय बागै चिन बाय दं नाय आमन थानो मुजुगो अबादा चिनि जत लुकुनि हामग्रानि बागै जों खरंनि जनप्रतिनिधि जों तिप्रामा थानि जों एमएलए तिप्रामा थानि ईएम या जों सारा रामचंद्र गारि लुकुनि ईएम सारा त्रिपुरानि जों ईएम आवन बागै जों दिनै जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगि रका जिन लुकुनि खरंगा जों खरं किसाननि जिने अधिकार दङ आवन बागै दिनै थानाय जरा गोबां रिपोर्ट फैका जेतेबो स्राय साना मुजुंगा हायजे विलेज कमिटिनि जे चेयरमैन मॉनिटरिंग कमिटि जे चेयरमैन वाइस चेयरमैन चंगमानि जिनि एडिसिनि जे रायजा तिनो जों चंजागो विलेज कमिटी बा एडिशन राजधानी विलेज कमिटी नामजागो याबा दिनी बरो फान तंग हिने स्टेट दिनी पावर तंग हिने बरो तिनी जिन अधिकार बरो तिनी भाइलेट खाइ दङो आबन बगे जों इलाका तंगया जों रामचंद्र गारि लुकुरो जों जत थाजे खर जेवै जिनि द फाने बगे हामग्रान बगे जों बसका चबा अंखरान बगे जों जत तेरन जा तै दिनी उंजांग काय जों तेबो चबा कत अंखरा बगे जों जत लुकुरो तेर मा तंगाय जिनि द हामग्रान बगे आबन बगे ता थाने मसुगो थाने जरो जिनोर ब्लॉक चेयरमैन चंखा ब्लॉक चेयरमैन तिनी चंखा काम को ब्लॉक चेयरमैन तंग बे चंग जिनि लुकु हामग्रानि बगे ब्लॉक चेयरमैन तंग चंग जिनि आम सयो दो फानि बगे जिनि सामुं तांजान बगे जिनि आम सयो लुकु डेवलपमेंट तांगान बगे याबा जिनि ऑनरेबल एमएलए तंगो आंनि सागबाय तंग एमडी अरनि एमडीसी तंगो याबा तिनी जों रिक्वेस्ट रमाने परेबो तिनी अ ब्लॉक देखुन रेस्पॉन्स जों माया याबा अब सानन बुङो तिनी बरो टेप टेप खगलायै रेगा बागलायो रेगा सामुं खलायलायो याबा तिनी चिनो जे चंगजा लीडर संग कोन बरो रेस्पॉन्स रिया याबा अबनो सानन मुजुगो तिनी चिना आमसयो रामचंद्र गारि ये थांगाय बखा सावो जों अरनि जनप्रतिनिधि जों फेस खलायो जि गोबांमा 6 इयर्स एबव जिनि अगरा दङो बरो अल पेंशन मानन बंनि राइट्स दङो याबा तिनिबो गोबांमा आमसे थांगाय आं बातामाया सारिनजौ याबा जों अबन बरि पोजिशन हबो बरो कुन रेस्पॉन्स या याव बिसिनि खानामा खमस ताखुरो बरो खखगै आं आईपीएफ दिखायो आं बीजेपी खलायो हिनो अमो हाइकेर खखय बरो बीपीएल साबो बनो बातारियो अमया बारि थानाय फाइनाय